जास्ट केमेराखौसो ट्राई नायफैदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय हाजो गुदियावसो फैनाय हाजोआवसो फार्स्ट टाइम दे आं फार्स्ट टाइम मट' ब्लग खालामदों बहुत लाजिखायो आरोना आं हले ओमफ्राय गाइस वा ओमफ्राय बिथिंनि मानसिफ्रा बेजोंनो नै बे बिथिंनि मानसिफ्रा नै बेजोंनो खनाजोंनो माने हाखर जावै जावै माने पाइप होनानै दै लाबोयो आरोना बरिया नुगोन नै जों गाखो ओमफ्राय गोजौआव मानसिफोर सोरबा दं नामाथाय मिथिया आरोना ओमफ्राय बानलुबो दं नै नोंथांमोना भिडिअ क्वालिटिखौ माबोरै नांदों गायाव कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां नांदोंबा ज' नायबाय थादो नोंथांमोना जों दा अबे जायगायाव थांगोन बेयो सोरगोफुरि खाथि जायो आरोना एसे ओरै लेफ्ट राइट साइडथिं थांबाथाय माबा सोरगोफुरि थांनो हायो आरोना ओमफ्राय जों दा लेफ्ट साइडथिं थांगोन ओरै राइट साइडथिं ओरै मोनसे लामा दं राइट साइडथिं सोरगोफुरि मोनहैयो ओमफ्राय ओरै लेफ्ट साइडथिं जों दा ओरैनो जास्ट बेरायदों आरोना जास्ट टेस्टिं नायदों आरोना भिडिअआ माबोरै जायो नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय नायदोल' ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला माइक गैया गाइस माइक ओमफ्राय बे मबाइलाबो लोगोनिसो आरोना आंना वाइड एंगेल गैया बे लोगोनि मबाइलजोंसो आं साफायथ'दों आंना वाइड एंगेल गैया स्टेबोलबो गैया मबाइला होमबाबो आं बानायनायगोन आरोना आंनि मबाइलजों माबोरै जायो मिथिया खम दामि मबाइल नालाय र' साननैसो उनाव लागोन आंबो एसे वाइड एंगेल दामि लायाबाबो एसे वाइड एंगेलफोर थानाय लागोन आरोना वाव गाइस भिउ ओइ फारसेथिंनि सोरगोफुरि आइथिं आरोना ओमफ्राय जों दा नै बिथिं नांगोन दा नैसिम नामाथाय मिथिला आरोना नोंथांमोना नायबाय थादो ओमफ्राय सोरगोफुरिया ओइथिं आरोना मालाबा थांबा इ लामाजोंबो थांजायो आंखौल' खबर हरो आरोना सोरबा थांनोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंखौ सोरबा सोरगोफुरियाव थांबा आं थांगोन आरोना ओमफ्राय बहुद जाबाय आं सोरगोफुरियाव थांनाया नोंथांमोना नायनो हागोन चेनेलाव अलरेडि ब्लग मोनसे दंखायो स' गाइस नोंथांमोना नायबाय थादो भइसआथ' क्लियार जायाखै आरोना माने एकदम माइक गैया नालाय माइकखौ लानोसै र' गाबोनफोर लायनो हानाय नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो थ' जों दायो ओरै थांसै लेफ्ट साइडथिं ओमफ्राय जोङो दहाय सेन्टार मोनबोदोंमोन आरोना सेन्टाराव जों भिडिअ लायासै एखेबारे रिएक्सन मोनगौमोन बहुद नायदोंमोन मानसिफ्रा माने अफ खालामना लाबाय आरोना आङो नोंथांमोना मबाइलजों मट' ब्लगिं खालामनायखौ माबायदि नांदों मोजां नांदोंबा गायाव कमेन्ट खालामनो क्वालिटिफ्रा माब्रै ग'प्र'नि बादि नंगौना नङा ग'प्र'नि बादिथ' जानो बारा होमबाबो एसे ओरै बिथिं मा होनो दैनि बहुद प्रब्लेम आरोना बेनिखायनो गाइस जों न'निफ्राय फैयै बेसेबां किल'मिटार जागोनथाय 10 किल'मिटार जाबाय खोमा जों न'निफ्राय फैनाया ओमफ्राय दायो 4-5 किल'मिटार थांबानो मोनसिगोन बिथिं नायनाया दैनि बहुद प्रब्लेम आरोना बिथिं हाजोनिफ्राय पाइप सोनानै लाबोनानैसो बिथिं दै लाबोयो आरोना दामाम अन्थाइ गिदिर दंलै बेलासि टाइमाव बेफोराव बेरायनांगौ आरोना फिलिंआनो मजा जाखायो आरो सिख्ला थाफानांगौ सिख्ला थाफाबाथ' आरो रमान्टिकआनो बेलेग जाखायो आरोना गाइस वाट दा भिउ एक्सपिरियेन्स लानांगौलै एक्सपिरियेन्स ओमफ्राय जों दा बै हाजो गोजौआवनो थांगोन आरोना ओरै अफ रडिं खालामनो फैदोंमोन जों एसे अफ रडिं जास्ट केमेराखौसो ट्राई नायफैदोंमोन आरोना जोङो ओमफ्राय हाजो गुदियावसो फैनाय हाजोआवसो ओमफ्राय जों दा बै एसे गाखोगोनबो आरोना ओमफ्राय ओइनै गेजेराव मैदेर नेग्रा भिउ टप भिउ मोनदों नामा ओमफ्राय बिथिं जों ओरै फैदों आरोना ओमफ्राय सोरगोफुरिया ओरै राइटखै जायो आरोना ओरै राइटखै बिथिं सोरगोफुरि थांजाया नालाय ओमफ्राय ओरै थांबानो मोनो आरोना ओइ साइडखै जायो आरोना सोरगोफुरिया गाइस ओमफ्राय दा नै जों बिथिं फैदों आरोना जोङो माबायदि ओरैनो जास्ट ट्राई खालामनो फैदों नालाय ओमफ्राय बिथिंनि मानसिफ्रा बेजोंनो नै बे बिथिंनि मानसिफ्रा नै बेजोंनो खनाजोंनो माने हाखर जावै माने पाइप होनानै
दै लाबोयो आरोना माने गामियाव दै लाङो बिथिंना दै मोना नालाय गोथौ जावथारनांगौ जायो गोथौ जावबाबो दैयानो ओंखारनो नागिरा ओमफ्राय बिनि हाजोनिफ्राय लांफैयो आरोना माने दंग' बोहैनाय दं दंग' बोहैनायाव पाइपखौ दोनसिगोन बेहाय मुस्रि होसिगोन बाला थांहोयो आरोना ओमफ्राय बे दैखौ लोङो आरोना नै बेबायदिनो आरोना पाइपआ इयो थाबबाय बेखौ देखायथ'नो हाला आङो लामाया गाज्रिद्राय दा मानसिफोर दंखायो खोमा ओमफ्राय खायसे दाथ' पाइपआ नै बायजोब्बाय नालाय बेहायसो दै लांफैयो आरोना बिथिंनि मानसिफ्रा दा गाइस नायबानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना भिउखौ दा देखायसिगोन गोजौनिफ्राय माबायदि नुदों बिसोर गाखोगोनबो जों दा गारिखौ यानो दोनलांसै नायनो हागोन नोंथांमोना गाइस माबायदि दै लाङो बिनिफ्राय नै पाइप होसिगोन ओरै गामिथिं लांसिगोन आरोना ओमफ्रायो नायनो हागोन मोजां देखायनोसै आं दा नोंसिनो बिथिंसो हा नै इनिफ्राय दै लाङो आरोना ओमफ्राय बै गोजौआवसो आरोना दै लाबोग्रा पाइपआ बै ओइ माथो बेहायबो दङ नै बेबायदि दै लाङो आरोना बिनिफ्राय नायनो हागोन नै दा इथिं थांथ'ला ओमफ्राय नै बिनिफ्रायबो दै लांफैयो आरोना मानसिफ्रा सोरबा साइकेल दं सोरबा बन लांफैदों दां दायो जों ओरै बैहाय गाखोनोसै वाव थ' गाइस नोंथांमोना नायबाय थादो जों दा एसे गोजौआव गाखोनो आरोना गोजौनिफ्राय भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना गोजौनिफ्राय भिउखौ देखायहरगोन जों दा गाहायनिखौ बरिया नुगोन नै जों गाखो ओमफ्राय गोजौआव मानसिफोर सोरबा दं नामाथाय मिथिया आरोना ओमफ्राय बानलुबो दं नै बे बानलुबो गायदों बिउटिफुल प्लेस बिउटिफुलथ' होनजाया बिनिफ्राय बहुत बिउटिफुल प्लेस दं बेखौलाय मा बिउटिफुल प्लेस होनो नामा होमबाबो जास्ट मट' ब्लगखौ ट्राइ खालामनो फैदोंमोन आरोना जोङो माने माबायदि जायो आरोना दहायसो सेटआपखौ आं मैया खालामदोंमोन आरोना माने मट' ब्लगिं सेटआपखौ ओमफ्रायो मैया खालामनो मोनासै ओमफ्राय दिनै खालामफैबाय आरोना आङो खालामफैनानै माबायदि नाङो नायबानो जाबाय नोंथांमोना बानलु गायदों दा गोजौआव थांगोन जोङो नाय गाइस भिउआ वा फार्स्ट टाइम मट' ब्लग खालामदों बहुत लाजिखायो आरोना आं हले ओमफ्राय मानसिया लाजिसुगासो होनदों नामा वा नायनो हागोन गाइस वा जोंनि हाजोखौनिफ्राय नुहुरदों आरोना वा ओमफ्राय ओरै सानराइज जाथारसिम दसेबावानो ओमफ्राय ओरै नायनो हागोन भिउखौ मेंजोब्बाय दा नोंथांमोना एसे मा होनो बेखौ सिनेमेटिक लुकआव नाय एसे सिनेमेटिक लुक नोंथांमोना भिउसखौ नायनानै माबोरै नांखो भिउस लायनो सरि गाइस नोंथांमोना भिउखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदो दा माने जास्ट माबाल'सोमोन आरोना बिनि एबारनिफ्राय मोजां मट' ब्लग लाबोनो नाजागोन आरोना आं माने ओमफ्राय नै दा सानराइज जाथारसिम जास्ट आरो 1 घन्टासोआनो 1 घन्टा नांद्रायला सानराइज जाथारसिम भिउआ हले दा बुंसैलै भिउआ ओमफ्राय सानराइज जाथारसिम एसेबावनो ओमफ्राय सासेया थांबाय जोंना ब्र'आ गाइस बेनो आरोना अब्ला लोगो मोनसेलाय गोदान भिडिअ बाय बाय